लोंनायनि एडेक्ट जाबाय, सोबनायनि एडेक्ट जाबाय। आरो माथो खालामबावगोन, जेबो खामानि गैला, दामानि गैला, सानफ्रामबो लोंनाय जानायनिल' दावराव। खना खनला खना खनला थांबानो नुगोन माथो हनै गासिफ्रावबो उखुन्दैनि बारि। जेरावबो दङ सारि सारि गय खान्थाल बारि बारि। बोनाय सोबनायखौथ' आरो माथो बुंबावगोन? हरना साना बिमा बिफाया थिनो, लेखा एसे नायदो, लेखा फरायनानै थादो, देग्लाय जेब्लायबो फार्स्ट डिभिसन लाखिदो बुंबाय। नाथाय 2020निफ्रायनो आरो दायो फैबाय 21। दायो आरोथो माथो बुंबावगोन? हनै लकडाउनानो जाना होबावबायसो, आरो दायो एग्जाम पस्टपन जाबावबायसो। आंनि दावदै खर' खथ'फ्रा खालि, नाथाय आङो बोरै लेखा फरायहाबावगोन? पस्टपन जादों, मोजां जादों, आंहा दायोलाय इन्जय खालामनोसो साबसिन जादों। नाथाय गोसोआनो जाखाथारामोन फरायनायनि फारसे, माबा बुङोबोला आंहा बानाय फैखाथारोमोन। आरो माथो बुंबावगोन? गोसोआनो जाया जाया, जेब्लायबो लेखा नुयोबोला उगालि उगालि मोनो आङो, थानो हाया सेरावनो बोरैबा मोनो। जेब्लायबो फेसबुकफ्रावबो कमेन्ट मेसेज हरोबोला बेफोरबायदिखौबो नायनो सोलाबबायामोन। बानायानो ओरैबायदि बायोमोन जे फरायनो रोङै बायदि खालामबायोमोन, रोंबाबो रोङै बायदि। मानो होनोबोला बानाय फैबाय गोसोआव, फरायनायखौनो उग्लि उग्ला मोनजोबबाय, हाला आङो गोसो जालि जाबाय। लोंनाय जानायफ्रावबो जेब्लायबो कापसे मोनगोन, कापनै मोनगोन, बेखौबा हिसाब लागोन। लोंनायावबा जेब्लायबो खल' खालामनांगौ, सैमा खालुआबो सौहैस्लाबनो हायो आङो सौहैयोमोन। नाथाय आङो एडेक्ट जाबाय, एसे एनैयावनो लोंग्रा जाबाय जाबाय आङो, दबरसेयावनो रागा जोंलाबायग्रा, खर' थिग गैयि बायदि जाबाय। जालि जाबाय बे बुहुमाव बयबो जालि। नायहो हनै इलेकसन मोनसान्दियावनो मानसिफोरा माबायदि लकडाउन गैयै खालामबाय। जेब्ला रिजाल्ट मोनबाय, दायो हनै माथो लकडाउन खालामनानै होफिनबाय, गासैखौबो पस्टपन खालामनानै होबाय। जालि गथ'फ्राबो हनै खुसि जाबाय, रंजाबायबो, मेट्रिक परिखानि पस्टपन जानायाव बारग'बायबो, मोसाबायबो हनै खुसियावनो खुसि खुसि खुसि। नाथाय जोङो माथो खालामबावगोन? जेबो राहा गैला। नाथाय जोंहा साख्रि बाख्रि जेबो गैला। गासैबो माथो हनै पलिटिक्सनि लिडारफ्राथ' माथो गावसोरनिखौल' सानबायो, आरो जों बायदियाथ' माथो सानबावगोन? जालि जानाय जालि जानाय जालि जायैनो जासोमबाय खर', माथो जेबो खामानि होला। जेखौ सानो बियो माथो हनै दैयाव गोजावबाय, गाब्र'बाय गाब्र'बाय, बेहेरबारियाव गब्र'हैबाय। जोंनि साननाय, लुबैनाय, हास्थायनाया जेरैथिंबो गैला, माथो हनै नुहुरबायला, खोमसि रोमै रोमैसो नुजोब्बाय हनै। जेबो जाला, जेबो जाला, जोंनि साननायफ्रा जालि जाबाय खर', माथो जेबो जाला। जेखौ सानदों, जेखौ हास्थायदों, बेबो माथो गोजौआवसो दं, अख्रांनि हाथरखिजों समान। मोनला मोनला मोनला, सानबाबो लुबैबाबो हानबाबो जेबो मोनला, जेबो जाला। बेनि थाखायनो जोङो जेरै दङ बिदियैनो सिरियैनो थाथोंसै बे समा। नाथाय जेब्ला फैगोन सानसेनि दिन सम, बे समाव जोंबो देखायफिनगोन लासैयैनो। फै जों बयबो खौसेथि जानि, गावबा गावनि मिजिं हान्थिनाय लामाजों थांदिनि।